बिसिनि दैखरखौ नायनोसैलै वाव दैखर सिङाव मेचिना गंथामखा हेल' रायजोफोर नै गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनफिनलायबाय गय बागाननि बेरा सान्दुं थिं थिङाव मेंनाया हाथारले माथो थैखाबाय बै गय बागानाव बेरा होनांगौ नै मावगासिनो नै औवा बाना रोगागासिनो नै बेरा होनांगौआ माने बेखौहाय लहानि जालि बेरा होसिगोन दायो ओरै सोरगिदिं कमप्लेट ओमफ्राय बैयाव दाबसे दं बैनिखौ होग्रोसिगोन जों दायो जालिखौबो लाबोनानै फैखाबाय रेडिनो नुबाय रायजोफोर दा गोबाङानो बुंलायगोन इउटुबारा खि हाजिरा मावो नामा होननानै दा उफाय गैया रायजोफोर मावनानै जानांगौ जायो ना मा होनो नै जोंहा बसा माबायदि बानदों दिनैहाय सिं खेंखाय जालायबाय नै गैला जाला नै हाला नै हाला दोखो मेंबा रायजोफोर ससेयावनो नै गोजान गोजान थांनानैहाय भिडिअ बानायहैनोबो गारि घराबो गैजाया नालाय ओंखायनो हाजिराखौनो मावबायलाय दिनै है बागाना बेनो रोगागासिनो औवा खुन्थिया बेरा होनांगौ बोरमा हाबो आइमाइनि गय बागान नै साफा आरो बेल' नंबावासो ड्रनजों देखायब्ला गिगोनसो नोंथांमोना फिथाइयाबो खाबावाखै दाबो नै फिथाइ दंजोबो हाजेनबाय नै लागाव आखायाव देनोलै आइस मा हाबदों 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 खोलाजों माने आंजों खबमान जाहैया बे खनायावसो दोनांगौमोनलै दसे दोनांगौमोन नांस्लाबनो दे बिजुरा दोखालायबाय दसे खनायावसो दोनखाबाय आङो बैयावसो बेयावसो नांगौमोन बेयावसो जुरा जाबाय बेबायदि हाजेनबाय नै रायजोफोर बेराया ओरैबायदि गोलोमफ्रुजोबलायखाबाय ओरै नायदो ओमफ्राय मानसिखौ आखाइफ्राबो नै हायजिदलाबायजोबबाय आयु आयु दैयाबो ओरैबायदि आंखाललै ओरैहाय जमुनागुरि साइडजों दैखरानो जा गोथौ गोथौ फाग्लासो मेचिनखौनो दैखराव सोहरनांगौ होनब्लासो दै गयो आयु लेंजार मावथ' जोंबो खामानिखौ नायदो बिसिम हाबाय ओरैबायदि गोलाव ओमफ्राय दा बेलासि समनि सुथि जाबाय थांनायनि टाइम जाबाय थांनायसै नायदो नोंथांना ससेया बेसे गोलाव मावखो जों बे जाहैबाय गय बागान बिनि थाखायनो बोरमा गाखोनानै जायो बिलाइखौ बोरमा जाला सुवा नाङोनो मोजां मावाला एसे हायब्रुखायो आसि खायफ्लांजोबलायबाय जोङो नायदो माबायदि जादों ओरैबायदि ख्रां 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 बोथोंनानै खाबाय जोङो रायजोफोर ओइनिफ्राय मावबाय जों ओरै सोरगिदिं बैसिम सफैबाय नै बिसिनि दैखरखौ नायनोसैलै वाव 50 फुटनि बारासो जागोन ना गोथौआ मेचिनानो गंथाम गंथाम लागायखायो नै सिङावसो लागायदों वाव आयौ खुसिगासो ओमफ्राय हरै जानो दैखर सिङाव मेचिना गंथामखा बेलासि जाबाय न'आव थांनायसै रायजोफोर दायो सुथि जाबाय नालाय नै बेनिफ्राय हौरै गिदिंजासिम मावलांबाय जों ओरैबायदि गोलाव मावबाय गोबावजों खनसे ओमफ्राय गोबावजों खामानि मावनायनि दा ओरैबायदि मेजेमानो बारा जानानै थाबाय मोनदां गोलोमदै गनायफ्रा मोखांफ्रानो आलौजोबलायबाय
आरायसो जासिगोन बायदि मोनबाय आं मोखाङाव एसे खामजोबखा मोखाङा दायो बेलासिनि 5टा जाबाय फुंनिफ्राय मावगासिनो 5टासिम सोलाबबा मोनलायखाबाय बेनोसै रायजो राजा नोंथांमोन दायो जों न'आव थांसिगोन न'आबो जा गोजान जायो खामानिया जाहैबाय ओमफ्राय जमुनागुरि होननायावसो जमुनागुरि गोजोनफुरि ना मा होनो थांसिगोन जोङो जा मेंबाय बेनोसै रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअ'आ